रिंकि ब्रह्मआ नैबे जायगायाव फैनानै दोंसे गानजों मोसाबावगोन बेनि थाखायनो रिंकि ब्रह्मखौ नेगासिनो दं आरोखि ना बिनि मोसानायखौ नायनो थाखाय गासैबो गल राउन्डिं जानानै नेगासिनो दं आरोखि ना दसेनि उनावहाय रिंकि ब्रह्मआ मोसानानै देखायबावगोन। रिंकि ब्रह्मआ ओंखारबोबाय आरोखि ना मोसासिगोन बियो मोसानानै देखायसिगोन मोसासिगोन गासैबो नेनानै दंजोबो नै रायजोफोर नोंथांमोना नुखादों दसेनि उनाव मोसासिगोन।